Hi guys, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जागोन संनाय खावनायनि आरोना लोगोफोर। दिनैहाय जोंहा साम' ओंख्रि जानो नागिरदों। किसिमिसि ओंख्रि दिनैहाय जोंना। स' आङो बेखौनो नोंथांमोननो देखायलांसै आरोना, नोंथांमोना नायलांबाय थादो आरो। ओमफ्रायो साम'खौ सायनानै होखांबाय, ओमफ्राय दा दाननो एक्सपार्टफोरा दानगासिनो आरो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामहैनोसै। स' थुदो नोंथांमोना आंजों लोगोआव फैफादो लोगोफोर। मोखांखौ देखायाखै। औ दखानाव माबा खालामहोदों। माबा होनांगौ खोमा। दासो फैदों ना? हाब नारबोखोसो ना माखोसो? गारिखौनो नारबोबायसो दा। साम' ओंख्रि मोनजासिगोन जोंहा लोगोफोर दिनैहाय। दानगासिनो थार, बेनिफ्राय आरो सुबावनांगौ। ओमफ्राय आङो दानासै, सायनानैल' होबाय। देखायखायाखै नोंखौ। दानखांसै नै दानखांसै लोगोफोर। साम' ओंख्रि जागोन जोंहा दिनै। नै मालाय दाइथिं मेना अटस जानो नागिरदों। आंनो होयोना होआ एसे? हो दिबना नाय। खिलाउना मुझे भी थोड़ा सा। जा होआ मानो बिदि नोङो? जा नोंल' जा। साम' ओंख्रि जानोसै लोगोफोर जोंहा दिनैहाय। नै आवाज खोनादोंना? जि मानजिगासिनो सुगासिनो। हायाखै एगजामावलाय? हादों? हो दिनै मा दंमोन? मा साबजेक्टमोन? मिथिया? आलु हाखांबाय आलु। फुखाङाखै नै दाबो। साम'जों सबायजों थिगसे जानोसै। नैबे बिथाङानो साम' फुग्रा। सबायजों जानोसै लोगोफोर, सबायजों। संनाय खावनायनि नालाय लोगोफोर, ओमफ्राय नै दायो आलु भाजाखौ एवजेनबाय आङो। आलु भाजा एवगासिनो लोगोफोर। ओमफ्रायो माखासेया साम'खौहायो फुगासिनो आरो आंबो एसे फुबाय। फाला ना मेङो, एकदम साफा खालामथारनांगौ, बेनिखायनो आंबो एसे फुबाय। ओमफ्रायो माबो फुबाय, ओमफ्रायो रनलाबो फुबाय आरो फुगासिनो दायो जायाखै। ओमफ्राय आं बेखौ संनानै लाग्रोखानोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर जोंहा साहा लोंनाया होलायनोसैलाय। ओंख्रि संनाय नामैनो जोंना साहा लोंनाया जि खरथार आरोना। ओंख्रि संफुबाय थाबाथाय जोंहा साहा लोंनो लुबैयो एकदम गोथावनो। जों
सबाइजों संनो नागिरनाया लोगोफोर हालदैयानो जोबनानै होबाय लोगोफोर मा खालामनो ना गायनांसिगोन हालदैया जोब्बाय दायो लायाबा मोनला दसे नेथ'नांसिगोन साम' संनो थाखाय ओमफ्राय दायो साहा दुंगासिनो नै लोंनोसै जोङो नै सबाइखौ सुबाय ओमफ्राय सबाइखौ गेसाव रुनोसै ओमफ्राय माबाखौ साम'खौ थौआव बैहाय एवनोसै आरोना लोगोफोर अरदाबाव ओमफ्राय दा बिनिफ्राय सबाइखौ लांनानै बेयाव होसनहैनोसै अरदाबाव संनायाव लोगोफोर थौआवसो संगोन जोंहा एकदम गोदोनि स्टाइलाव आरोना लोगोफोर सायाबो नै थौआवसो फुदुंबाय जोंहा बेयावसो गोथावसिन मोनलोङो लोगोफोर बेयाव फुदुंबाथाय गोथावसिन मोनलोंनाय मोनो सबाइयाव संख्रि नै बे बिथाङा सबाइ साम' संनो नागिरदों ओमफ्राय नै देन्जारखा बियो मानसिया एसे जाबाय दा बेयो आंनो बैयाव फुदुंनानै बावनो सोनानै औ दै होलायलायबाय नै लोगोफोर एवनायखौ नुफैस्लाबासै साम'आ रुगासिनो बेयाव सबाइ रुगासिनो बेयाव टमेट' एवबावनोसै लोगोफोर साराय जानबाय ओंखाम जानबाय साम'आ बैयाव एवगासिनो ओमफ्राय आङो एवनायखौ देखायनो हायासै आरो नोंथांमोननो आं ओरै खामानि माखासेयाव बेस्थ' थाबाय नालाय बेखायनो देखायनो हायासै दायो आङो बेखौ एवबावनोसै आलु भाजा मोनखांबाय ओंखामबो जानबाय ओंखामाबो गाबबानो जासिगोन जोंना गासिबो मोनजोब्बायानो होननानै लादो टमेट'आथ' दसेनो मोनखायो नालाय लोगोफोर होनोसै माबायोना सारायासो सोमलांबाय एसे Pasal sampai. Nang skin dia kan? Nang beda? Nang. Cak semua. Pisangnya gila. Sao vậy? Sampai langsung dia. मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय नैबे ओंख्रिया जोंना दिनैना लान्चआ ओंखाम जानोसै दायो साम'जों लोगोफोर Gede fुदुंबाय आरो गावसोरनो गोदै फुदुंबाय जाखांबाय जाखांनानै गय जाबाय जोंहा फाथै गैया सिकुखौ नायनोसै जोंहा सिकुखौ आदार जाखांबायना अमाखौ नायनो जोंनि अमा सिकु अमा नङा दे जोंना नाम दङ अमाना सिकु सिकु नोंहा माने एफा गुदियाव थानांगौ
Omae ang mari kebun. Ciku. Oma desi, oma. Di moजां जाखायो. रनलाजों जि गोमोनखा. आंनि फिसाला बानानै लादो. आदार जाखांबाय खोमा. खुरबाथाय जि उन्दुयो नै बेबादि. आहाव हाथाया नै अमाना. देनजार खानि हाथाया. बादावनानै अरबाथाय सेसहाय. गियो. Ciku dada. Ciku. Ciku. Ayo haथाया नुदों. गय जागासिनो. थानो जि मोजां लोगोफोर. बुबावबाय दुब. गयाबा थिगसो. थान्दा थानो मोजांथार बेयाव अमा दोनग्रायाव. अमाया. दाना आंनि खाथियाव फैदों नै. Ciku. Jि खुर जानो लुबैयो. गावखौ सोर बिदि सानसे दांबाय थानो हानांगौ दे. Ciku उन्दुदो दे. Undo. No. लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै गोलाव खालामबाय थाला जाखांबायबो लोंखांबायबो ओमफ्राय आङो साम' एवनायखौ नोंथांमोननो बारा देखायनो हायासै माने देखायनोनो हायासै आरोना लोगोफोर आं फारसेथिं बिजि जानानै थाबाय नालाय स' नेक्स्टआवहाय जायोबा आङो देखायफिनसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो शेयार खालामनानै हो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय